दाइनि आरो दाइना जों बर'नि गेजेराव गोबाव बोसोर दाइनि दाइना बुथारनाया बन्द जानानै दङमोन, नाथाय दाखालिसो बाक्सानि कुमारिकाटा ओनसोलाव दाइना सन्देह खालामनानै सासे मानसिखौ बुथारनाय जाबाय। जोबोर दुखुनांथावना आरो लाजिथावना बाथ्रा। मा दाइनि मा दाइना बेलाय? जोंनि गेजेराव दाबो बेफोर दाइनि दाइना बुथारलायनायखौ मानो गारनो हायाखै? मा दाइनि मा दाइना दङ? जेबो दाइना दाइनि गैया। सोरबा सासे मानसिया लोमजानानै थायोब्ला खायसे खायसे बेरामखौ गोबाव सम जों ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जायो। बेयावनो खम समनि गेजेराव जुदि हामाब्ला बेमारिया, अब्ला बेनो दाइना जाबाय नामा? अजानियाव थांगोन, नायखांहैगोन, सोरबा आइनियाव थांगोन, सोरबा बाबानियाव थांगोन, माइबानियाव थांगोन, माइबिनियाव थांगोन, थांनानै नायखांहैगोन, नायखांहोनानै नंनायखौबो नङैखौबो उमुगा खालामदों तुमुगा खालामदों होननानै बुंगोन। बेखौनो फैनानै बेफोरबायदि एक्सन खालामो। जों बर'नि गेजेराव बै दाइना आरो दाइनि बुथारनायखौ गारनांगौ। आरो आसरित बाथ्राया बेसो, जाय गामियाव बै मानसिखौ बुथारबाय बे गामियाव खमबाबोथ 50निफ्राय 100 जन मानसि दङ, 100 घर मानसि दङ। बे 50निफ्राय 100 जन घर मानसिनि गेजेराव सासेबो मानसि ओंखारासै नामा बेखौ जे बुथारनो नाङा, बेखौ बुनो नाङा? मा बिसार खालामनाय? सोरनिबा नंखाय बाथ्रा लानानै नंखाय बिसार खालामनाय, इमान लाजिथावना बाथ्रा बर'नि गेजेराव। गुबुन हादोरनि मानसिफोरा अख्राङाव थांबाय, अख्राङाव न' लुनायनि थाखाय सिन्ता सरसा खालामगासिनो दङ। नाथाय जोंनि बर' फिसाफोरा मा दाबो दाइनि आरो दाइना बेमारा जाना थागोन मायबा मोनसे, उनाव जागोन मा दाइनि दाइना बुथारलायनाय। बे गामि जाय गामियाव बेखौ बुथारबाय, इमान दुखुनांथावना बाथ्रा। बेफोरखौ जों गारनांगो। बेफोरनि सायाव मोनसे जोबोर गुवारै एवारनेस लाबोनांगो। गामि गामि बेफोरनि सायाव मोनसे सांग्रांथि लाबोनांगो जे दाइना आरो दाइनि होननाय जेबो गैया, बे मोनसे सन्देहसो। बेयो नंखाय, कमप्लिटलि नंखाय। बै न'खरखौ बुनानै ओंखारबाय। जायफोर बुथारदोंमोन दा हमजादों, जेलाव थानांगोन। मा जाखो? लाबा मा जाखो? नंखाय बाखाय दाइनि सन्देह खालामनानै, दाइना सन्देह खालामनानै बुथारबाय। बुथारनाय नुदों गामिनि मानसिफोरा, सेंग्राफोरानो जा सोरबा बोराइफोरानो जा हमनानै लांजाजोब्बाय। लाबा मा जाखो? बेनिखायनो आं आरज गाबो बर'फोरखौ, दाइना दाइनिनि सायाव जों जेबो बिसार खालामनानै लाब गैया। बेयो जेबो दाइना दाइनि गैया। सोरखौबा मन्त्रनि द्वारा बेफोरबायदि खालामनो हानाय रावाबो जेबो शक्ति गैया। बेमार जादों डक्टरनियाव नायजा, डक्टरनि मुलि जा। खायसे बेमारा गोलाव सम ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जायो, खायसे बेमारा थाबनो हामो। जों बुजिनाया मोजां बर'फोर। बेफोरनि सायाव जोंनि गामि ओनसोलाव थानाय जायफोर समाज सिबियारि सुबुं, जायफोर फोरोंगिरि, साखरियाल, जायफोर सेंग्रा सिख्ला, बेफोरनि सायाव मोनसे एक्सन लानांगो, एवारनेस लाबोनांगो जे दाइना आरो दाइनि होननाय जेबो गैया होननानै। आसरित मानिनो गोनां बै गामिनि मानसिफोरखौ। बै न'खरखौ धंस खालामबाय, थैबायथ' थैबायबो, गथाय न' बुफायबाय, न'फोरखौ दानफायजोबनानै होनानै हरबाय। बेसेबां लासिं सिं आरो दुखुनि बाथ्रा।